2025 बोसोरा साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय मोनसे स्पेशल बोसोर जागोन, मोनसे गोनांथार बोसोर जागोन, मोनसे मोजां बोसोर जागोन। बयबो बर'फोरा बेखौ नेनानै दङ 2025 बोसोरा माब्ला फैगोन होननानै। मानोना बे बोसोराव जोंहा जोंनि बर' रायजोनि मोनसे सरकार दानायनि सम, इलेक्सन फैगासिनो दङ आरो बे इलेक्सनखौ लानानैनो जोंनि गेजेराव गोबां सावरायनाय बाथ्राफोर जागासिनो दङ। बे पार्टिया बै पार्टिनि बाथ्रा, बै पार्टिया बै पार्टिनि बाथ्रा, मोजां गाज्रिफोरखौ बेखेवला बायनानै होगासिनो दङ, दाब दाब गिदिंगासिनो दङ। बेजों बे दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। दा बेबायदि गेजेराव जोंनि बर' ख्रिस्टियानफोरा सोरनो भट होनांगौ, आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो रोखा खालामनानै होगोन। येस, गोबां पार्टिफोरा गावखौ माब्लाबाबो मुगैनानै लाया एबा गावखौ नेग्लेक्ट खालामनानै लाया, गावनि गाज्रिखौ माब्लाबाबो बुंनानै लाया। गुबुननि गाज्रिफोरखौ बुंनानै होगोन, नाथाय गावनिखौ बुंनानै लानाय नङा, रावबो बुंनाय नङा। गावनिखौ मोजां होनगोन, बयबो साबसिन होनगोन, जोंनि पार्टिया मोजांसिन, आङो मोजांसिन, बे केन्डिडेटआ मोजांसिन, बायदि बायदि बाथ्राफोरखौ बुंगोन। बेबायदियाव जों गोबां कनफिउज जागोन, जों गोबां गोनो गोथो जागोन। सोरनो होनांगौ जोङो बे भटखौ होननानै गोबां मानसिफ्रा सिन्ता खालामगोन, सानगोन, गोनो गोथो जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, गोनो गोथो जानो नाङा। दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों एज ए बर' ख्रिस्टियान जिसु ख्रिस्ट'खौ मोन्थिनाय जोङो माबायदि व्यक्तिनो, जोङो बबे पार्टिनो जोङो भटखौ होनांगौ, नोंनि बेसेन गोसा भटखौ होनांगौ, जोङो बेनि गेजेरजों मोन्थिगोन। दा बेवहाय भिडिअखौ नायबाय थागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो थांदोनि जे जोङो सोरनो भट होनांगौ। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, 2025 जिथु इलेक्सन जागोन, जिथु BTR आव जिथु सरकार जागोन, बे सरकारनि थाखाय पार्टिफोरा, हानजाफोरा जुदि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङबा, बिथांमोना जुदि थामथिम जाबायब्ला 2025 नि इलेक्सननि थाखाय जों भट होग्राफोराबो दानिफ्राय थामथिम जानांगोन। जोंबो दानिफ्राय सिन्ता खालामनांगोन। मानोना इसोरा जोंनो मोजां गाज्रिखौ साननो थाखाय जोंनो सक्तिफोरखौ होनानै दोनदों। दा बेयावहाय जोंबो दानिफ्रायनो थामथिम जाखानांगोन जे आङो बबे पार्टिनो, बबे केन्डिडेटनो, माबायदि केन्डिडेटनो आंनि भटखौ होगोन, बेखौ जोङो दानिफ्राय सानखानांगोन। जेराव इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुंदों, बोसोन बिजाबनि 20:27 सिरि, फोरबोआ जोंनो मन आरो मोजां गाज्रि साननो हानाय गोसो होबाय। बेनि सिगाङाव मुङा मुंसेयाबो थाखोमानो हाया। प्रेज द लर्ड। बे गियाननि सिगाङाव जेबोआनो थाखोमानो हाया। जिखौ इसोरा जोंनो होदों, गासैखौबो मोजां गाज्रि साननो थाखाय, सानखांनो थाखाय इसोरा जोंनो बे गियान होबाय आरो बे गियानाव गासैबो नुजायो, जेबोआनो थाखोमानो हाया। दा बेयावहाय फैबाय थानाय 2025 नि जिथु BTR इलेक्सन दं, बे इलेक्सननि थाखाय बबे केन्डिडेटआ, सोर केन्डिडेटआ, बबे पार्टिया मोजां जागोन, बेखौ नोंथाङा सानग्रोनांगोन। सेथियावनो नोंथांनि थाखाय बे इसोरा होना दोनखानाय गियान जिथु दङ, बे गियानजों नोंथाङा सानग्रोनांगोन। जों साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरनि BTR इलेक्सननि थाखाय खालामनांगौ खामानियानो जाहैबाय, सेथि खामानि बेनो जाहैबाय, जोङो आर'जआव नांथाबग्रोनांगोन, आर'ज खालामग्रोनांगोन। जों बयबो बर'फोरनि थाखाय आर'ज खालामनांगोन। जाय केन्डिडेटफोर ओंखारदों बिसोरनि थाखाय आर'ज खालामनांगोन। BTR सरकारनि थाखाय आर'ज खालामनांगोन। इसोरनि आखायाव जोङो सोनारनांगोन। डेट मिन्स जोङो इसोरनि आखायाव गथायनांगोन। इसोरा माबायदि केन्डिडेटखौ हास्थायदों, इसोरा बर'नि गेजेराव माबायदि लिडारखौ लाबोनो हास्थायदों, बेखौ जोङो मोन्थिग्रोनांगोन। आर'जनि गेजेरजों जोङो इसोरनो गथायग्रोनांगोन। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों। गासै खामानिखौ इसोरा मावो, इसोरनि गेजेरजों जायो। दिनै बुहुमनि गासै लिडारफोर, बुहुमाव थानाय जाय लिडारफोर दङ, जोंनि हादोराव थानाय जाय लिडारफोर दङ, जाय हादोरखौ दैदेनगासिनो दङ, जाय मानसिफोरा, बिसोर गासैबो इसोरनि गेजेरजों, इसोरा बिसोरखौ होनायखायसो बिसोरो हादोरफोरखौ दैदेननो मोन्दों। दा बेयावखायनो जोंबो गिबियावनो आर'ज खालामग्रोनांगोन, इसोरनि इच्छाखौ हास्थायग्रोनांगोन जे जोङो सासे आर'ज खालामग्रा जानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, इलेक्सन सफैनायनि सिगाङावनो जों आर'जआव नांथाबनि, बे BTR इलेक्सनखौ जोङो गथायनि, इसोरनि इच्छाया मा जोङो बेखौ नायगिरग्रोनि। नैथि बाथ्रा एबा नैथि नोजोर होनांगौ खामानियानो जाहैबाय, जोंहा जेन इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जेबो हेंथा दाजाथों एबा दाफैथों, बेखौ जोङो नोजोर होनांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि हानजाफोर दङ, सुबुंफोर दङ, जायफोरा साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनायखौ मोजां मोना, गाहाम मोना। जोंनि सानडेयाव वर्शिप खालामनायखौ मोजां मोना, जोंनि बबेबा फारिलाइ जानायफोरखौ मोजां मोना। दा दिनै नोंथाङा जुदि नोंथांनि इलेक्सन होनायनि गेजेरजों जोंनि धोरोमनि जिथु खुलुमनाय सिबिनाय,
बे जुदि जेंना जायोब्ला जोंहा बेयाव साननांगौ दङ, सिन्था खालामनांगौ दङ, जोङो दानिफ्रायनो नोजोर होनांगोन। दा बेयावखाय नोंथाङा नोजोर होनांगोन जे आङो बबे पार्टिखौ, बबे केन्डिडेटखौ हरोब्ला, आङो भट होनानै दैथायहरोब्ला जोंहा साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरहा खुलुमनाय सिबिनायाव जेबो जेंना जानाय नङा, बेखौ नोजोर होनानै नोंथाङा दानिफ्रायनो नायबाय थानांगोन, नोजोर होबाय थानांगोन आरो बेखौ नोजोर होनानै नोंथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ होनांगोन। थामथि नोजोर होनांगौ बाथ्रा बे जाहैबाय हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, एज ए बर' ख्रिस्टियान जोङो जोंनि हारिनि फारसे जों सिन्था खालामनांगोन, जोंनि हारिनि बाथ्राखौ जोङो साननांगोन। बबे केन्डिडेट, बबे पार्टिया जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, जोंनि बर' हारिखौ जौगाहोगोन, जों बेखौ नोजोर लाखिनांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि हान्जाफोर दङ, गोबां रोखोमनि केन्डिडेटफोर दङ। बिसोर बयबो बै मासिखौ मोनहैनाय नङा, केबल सासेल'सो मासि मोनहैगोन। आरो बे जाहैबाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गेजेरजों जागोन, नोंथांनि भट होनायनि गेजेरजों जागोन, आंनि भट होनायनि गेजेरजों जागोन। साफ्रोम बर' ख्रिस्टियानफोरा बेयावहाय नोजोर होनांगोन जे सोर बेक्तिया, बबे हान्जाया बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानिखौ मावगोन। मोजांनिख्रुइ मोजां जोङो दायो जि परिस्थितियाव दङ, जोंनि बर'नि जौगानाया दायो बेसेबाङाव दङ, बेनिख्रुइ बांसिननिख्रुइ बांसिन बर' रायजोखौ जौगाहोगोन, बर' रायजो लाबोनायाव खामानि मावगोन, बेबायदि केन्डिडेटखौ जोङो देरहाहोनांगोन आरो बेबायदि केन्डिडेटनो जोङो भट होनांगोन। नोंथाङा जुदि नोंथांनि नोजोरजों बै मानसिखौ नुदोंब्ला जे बै मानसिया बर' हारिनि थाखाय, बर' रायजोनि थाखाय खामानि मावनाय नङा होननानै नोंथाङा जुदि बिथांनोनो भटखौ होयोब्ला सोरनि खहा जागोन? जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि खहा जागोन। दा बेयावहाय अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, नोंथाङा नोजोर होगोन जे सोर बेक्तिया बर' रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन, हारिखौ जौगाहोगोन, बेखौ बिथा लाखिनानै नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय नोंथाङा थामथिम जानानै थागोन। दे दानाब्ला जोङो ब्रैथि बाथ्राखौ नायदोनि, बेनो जाहैबाय गावखौ कारापसननिफ्राय रैखाथि खालाम। थारैनो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आङो जि कारापसननि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों, बे बाथ्राया आंनि खोमाजों आं खोनानायसो, नाथाय नुनाय बाथ्रा नङा। दा बेयावहाय आंनो नुदों होननानै आङो बुंनो हानाय नङा, नाथाय खोनानाय बाथ्रा। अनजालु प्रियफोर, इलेक्सननि समाव गोबां कारापसन जायो होननानै खोनायो, जेरैहाय घुस लानाय, घुस होनाय। दा जों बर' ख्रिस्टियानफोरा बे बिसयनिफ्राय जोङो कमप्लिटलि गावखौ हमथानानै लाखिनांगोन, मानोना इसोरनि बोसोनाबो बे बिसयाव ओरैहाय बुंदों, ओंखारलांनाय 43:3, नोङो घुस दाला, मानोना घुसआ इनाय बिसार खालामहोयो आरो नंगौ बिसारखौबो उल्था खालामहोयो। बोसोन बिजाब 15:27, इनायजों खामायनाय थाखा फैसाया न'खरखौ नस्थ' खालामो। घुस दाला, नोङो बावसिन जोरगोन। उपदेशगिरि 7:7, गियानि मानसिया सोरखौबा सोलायब्ला बियो मूर्खनि खामानि मावनाय जागोन, नोङो घुस लाब्ला गावनि आखलखौ नस्थ' खालामनाय जागोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्टयै साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरखौ फोरोंदों जे घुस दाला, मानोना घुस लानाया गासैखौबो उल्था फाल्था खालामनानै होनो हायो, गासै केसफोरखौ उल्था पुल्था खालामो। दा सोरबा देरहानांगौआव गुबुना देरहागोन, जाया सैथो बर' रायजोनि थाखाय खामानि मावगोन, जाया बर' ख्रिस्टियानफोरनि थाखाय खामानि मावगोन, जाया बर' ख्रिस्टियानफोरनि जिथु इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव, सैथो खुलुमनाय सिबिनायाव जेबो समयसा जानाय नङा, बेबायदि बेक्तिया देरहानो गोनाङाव गुबुन बेक्तिया देरहागोन। जाय मानसिया बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय नङा, जाय मानसिया धोरोमनि थाखाय खामानि मावनाय नङा, बैफोरबायदि बेक्तिफ्रा देरहागोन, उल्था फुल्था जागोन। दा बेयावहाय घुसखौ माब्लाबाबो लानो नाङा। बर' ख्रिस्टियानफोर गोसोखांगोन, गोसोआव लागोन जे जोंनि इसोरनि बोसोना माखौ बुंदों, जे घुस दाला होननानै बुंदों। दा बेयावहाय जों साबधान जानि, जुदि नोंथांनि सेराव सोरबा फैयोब्ला घुस होनानै इलेक्सन होहोनो थाखाय, भट होहोनो थाखाय नोंथाङा साबधान जागोन, नोंथाङा बिनिफ्राय गोजानाव थागोन। नोंथाङा जे सासे मोजां बर' ख्रिस्टियान भटार एबा भट होग्रा, बेखौ नोंथाङा दिन्थिदो। नोंथाङा जुदि घुस लायोब्ला इसोरनि नोजोरावबो नोंथाङा सासे दुसि जागोन आरो नोंथाङा गासैखौबो उल्था फुल्था खालामनानै होनाय जागोन। दा बेयावहाय बे बिसयाव साबधान थागोन। दे दानाब्ला जोङो बाथि बाथ्राखौ नायदोनि, बे बाथि बाथ्रायानो जाहैबाय नोंथांनि भटआ बेसेन गोसा। अनजाग्रा प्रियफोर, गोबां सुबुंफोर थायो, गोबां मानसिफोर दङ जायफोरा भट होआलाफानो थानो हास्थायो।
बेबायदि गोबां बेले बेजेनि जायगायाव गुलाय गुजायनि जायगायाव गोबां बाथ्राफोर दान्थे बिदान्थिफोरखौ नुनानै माखासे मानसिफोरा सानो जे आङो भटखौनो होला खोमा मानोना सोर सासेनो होनो बेबो बियो बैबो बियो बैबो बियो बै पार्टियाबो बियो बै हान्जाया बियो बै केन्डिडेटआ बियो आं सोर सासेनो होबावनो होननानै माब्लाबा गोबां भट होग्रा मानसिफोरा बेबायदि साननानै लायो आरो बेबायदिनो भट होनायनिफ्राय गोजानाव थायो आरो माखासेफोर दङ जायफोरा ओंथि गैयै भटखौ होनानै फैयो जेरावहाय ब्लेंक थायो जेरावहाय जि केन्डिडेटआ गावनि ओनसोलावनो गैया जि पार्टिनि मानसिफ्रा गावनियावनो गैया बेफोरबायदियाव थुलाबायनानै ब्लेंक खालामनानै फैयो बेफोर गासैबो गोरोन्थि अनजाथाव बर' ख्रिस्टियान प्रियफोर नोंथांनि भटआ गोबां बेसेन गोसा नोंथाङा जे सासे भारत हादरनि सिटिजेनशिप नोंथांनि गेजेरजों जे सासे मोजां लिडार सायख'नो थांगासिनो दङ मोनसे मोजां रायजो दानो थांगासिनो दङ दा बेयावहाय नोंथांनि भटआ गोबां बेसेन गोसा बेयावहाय नोंथाङा जे बे भटखौ एरैनो थांहोआ नोंथाङा जे ब्लेंक थांहोआ नोंथाङा जे होआलाबानो थाया नोंथाङा भटखौ होनांगौ सासे बर' ख्रिस्टियान जानानै गोग्गो भटखौ नोंथाङा होनो थाखाय दानिफ्राय थामथिम जानानै थानांगौ दे अब्ला ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय प्रियफोर आं बेसेयावनो भिडिअखौ फोजोबलांनो हास्थायबाय नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जों माबायदि भट होनांगौ दा बेयावहाय साबधान जानानै थागोन दानिफ्राय थामथिम जानानै थागोन आरो जोबनायाव फंसे बाथ्राखौ बुंनानै फोजोबलांनो हास्थायदों मानसिया जेखि हास्थाया मानो मानसिया जेखि खामानि मावा मानो इसोरनि इच्छा बायदि गासैबो जाफुंगोन इसोरनि हास्थायनाया जागोन दा बेयावहाय जोङो लागारबो आर'जाव थानि आरो इसोरनि इच्छाखौ नागिरनि आरो जोंबो इसोरनि इच्छा बायदि भट होनो रोङो जों जेन सायख'नो रोङो बेनि थाखाय जों लागारबो आर'जाव थानि दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय इयुननि समाव फैफिनबावसिगोन